few inches later. ये अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, मैं बोला है ना, पिक्चर अभी बाकी है। इसलाय नै लडिं खालामनो फैलायबाय लागाब दासो दरा खुलिनो नागिरदों नै गारिखौ दा अपेनिं ओंखार सालथे नोङो आखबाखौ नुबाय Ole guys. आठजन बेखौ आनलड खालामसैलाय सानसेयाव गारि गंनैल' गंनैखौसो बावबावबाय आं नै बेखौ अपेन खालामदो सासेया सालथे नाथु नै दरजाखौनो खेवाखै दे दरजा खेवदो सालथे नाब्लाबाय लागावबाय गारखो गोजौआव मोनहाया गुसु मोनहांखाबाय दा लगेनो बेखौ बबेनियाव सोगोन नैबाव सोगोन ना नैबाव सोगोनथाय मिथिया जायखिया दासो अपेन थान्दा मोनखायो लाजेनदो नै रेडि जागासिनो सिङाव थांनो लागि जाबजेनबाय नै आरो जों लाबोबावनोसैसो नै थाबायगासिनो हनै सिरिया गिनांगौलै गोलैसै जाबाय दे थांबाय नै सासे फैबावबाय होमबा आंबो रोगानोसै आंबो रोगाखांखाबाय रोगानायालाय होमबाबो ओंखारबावबाय सिरिया खाथ्राथारलै लाबोबाय नोगोद मोजां दा मोजां नै बेहा माबोरै सख'बाय थाखो तुम्हार खोथा आधा जोब्बायानो ने आधा हो गल न हाफ हो गल हाफ जाबायानो बारा गैला हाफ बुंबाय डाइरेक्ट फैदो जोबनोसै मोनसे नै जोंना एसे खै घन्टासो लागोनथाय 10 मिनिटसो लागोनदां नङा खै घन्टासो लाखो होनदां 2 घन्टा ना जोबनोसै नै एसेल'सै नै सालथेया मेंनानै माउस जोबथारनोसै सिनायलाय लासैलै हनै बेनो जोंनिया जोबलायबाय गारि गंसे नै गारि गंसे खालि जाबाय आरोबा आरो दंबावो फैबावगोन लेबार खेबथेना नैबेनो
बेनो लेबार खेबसेना जोङो जोंथ' मावग्रासो सेभ खालामदों नै सेभ खालामदों जिरायनोसै एबार बैठेंगे रेस्ट करेंगे और क्या नै थानोसैयानो गैलालाय जाखांनानै गारि गंथाम जायैनि सिगां गंसे लागायबावबाय सासेयाव 900 थाखसै नैबे सिरिखौ थाबायनोसै आं एबार माल लानानै नैबेनो सिरिया नायदो लोगोफोर आं सिरिखौ देखायला आंखौ देखायनोसै दे माल लानो थाबायनायखौ आयौ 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 नै नाय Oh my god होस केला बावनांगौसोलै नै बेयावसो बाबा आरो थाबायख्लायबावनांगौ सिरियावसो जायगा गैया लामाया थाबायख्लायनांगौसो नै हिनजाव मोननाय नंलालाय जोङो हिनजाव मोननाय नंलाथ' आरो हिनजाव मोननाय नंला नै जाबखावगासिनो नै बोख्लायदों आरो जाबखावदों सिनस्रि साजोब्बायमोन नामायख्लायनायाव सयथो ओंखायनो लोगोफोर सोरबाफोर बिमा बिफानि सायाव लेखा फरायनाय दङब्ला रावबो बिमा बिफानि खोथा लायालासिनो दाखारलाबाय बिदिसो नङाबा जों बायदि सिनस्रि सागलायनाय आइसि सिङाव लडिं बानानै खामानि मावनानै जानांगोन सेंग्राफोर ओंखायनो गोसोबायदि बिमा बिफानि सायाव फरायखा साख्रिफोर लानो थिरांथा ला गोसोबायदि मोजां फराय नै जोंहा गोदो बिमा बिफानि सायाव बुंनायाव मानियासैना दा हनै जाम्बा जादोंना जादों साख्रिसो आसल साख्रिसो मावगासिनो मुम्बाइआव गभर्नमेन्ट जब होनो ना मायो आदैब्रांब्रां मोनबावबायसोनो ह सासेया आं थांनोसै सिनस्रि साजोब्बायमोन सयथो नैबे जोंना गोगोम मावो मावथिथार होमबा आंबो थांनोसै थाबायफिनबाय आं सिरिखौ ओइस खुवा सिङाव गुसुथार गैलायानो नै जोब्बायानो जाखांनानै खस्थ' दा जाखांनानै गंथामनाया जाहैनो सिगां गंसेल'सोमोन दा सालाया लागायबाय हनै नोंसोरसो बुजिसिगोन गैला जोब्बाय लोगोफोर खालायबाय दा जालायबाय दा गारि गंसे गारि गंब्रै खालि खालामनो हाबाय दिनै जाखांनानै गंथाम ओमफ्राय जायैनि सिगां गंसे होमबा गंब्रै जाबाय होमबा साबैसे 8 जन होमबालाय गोगोम गोलैखासिनलायना बेबालाय गासिबो ड्रेससो गानजोब्बाय लाइट गैया खोमसिथार ओंखायनो नङा